मेन इशुआनो जाहैबाय जे BTC आवहाय टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरखौ आन्दोआव दोननानै विदाउट एडभार्टाइजमेंट नटिफिकेशन सिरि जे एपइन्टमेन्ट होखुमागासिनो दङ बिनि सायावनो जोङो दिनैहाय प्रेस मिट लानाय जादों। गभर्नमेन्टआ जाहाथे बिनि सायाव सांग्रांथियै इलिगेल गैयाबालानो मेरिट वाइसै एपइन्टमेन्ट होनांगौ बेखौनो जों दिनैहाय बुंनो आखायाव लादों जे 2021 आव 28 जुलाइआवहाय मोनसे एडभार्टाइजमेंट ओंखारदोंमोन टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरनि थाखाय आरो बेवहाय टोटल पोस्टआ 427 पोस्टमोन बेवहाय ओमफ्राय बे पोस्टखौहाय टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरनि थाखाय होनाय जादोंमोन बेवहाय NCT गाइडलाइन्स हिसाबै एप्लाइ खालामनायनि सुबिदाखौ दंमोन नाथाय बे पोस्टखौ मा खालामखो बे पोस्ट एडभार्टाइजमेंटखौ केन्सेल खालामनानै टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरनो होआबालानो सिरियैहाय 1999 नि कैंडिडेट आरो 6 month कन्ट्राक्चुअल टीचारफोरनो डाइरेक्टली एपइन्टमेन्ट खालामदों। दा जों बेखौ खबर मोननानै सिरि खबर मोननानै जों बेनि सायाव RTI मारिनाय जादोंमोन। RTI मारिनायाव जोङो ओरैबायदि कुइसन खालामदोंमोन जे 427 पोस्ट जानाखि SIU एप्रुभाल मोननाय दंखायोमोन बे पोस्टआ अबहाय गोमाखो बे पोस्टनि रिक्रुटमेन्टखौ सोरनो होखो बा सोरनो एपइन्टमेन्ट होखो होननायाव डाइरेक्टरनिफ्राय रिप्लाइ फैदों RTI होनायावहाय बेवहाय नो एडभार्टाइजमेंट नो नटिफिकेशन बेबायदि होननानै रिप्लाइ होदों। अब्ला जों मिथिनो मोनबाय जे विदाउट नटिफिकेशन एडभार्टाइजमेंट माब्रै एपइन्टमेन्ट खालामखो बिथांमोनखौ। दा जोंनि कुइसना बेनो जे BTC आवहाय दिनैहाय गोग्गो सोलोंथाइ होनायनि जे बाथ्रा बुंबाय थायो क्वालिटी एडुकेशननि बाथ्रा जे बुंबाय थायो जेबो थाखा लानायनि खोथा गैया जेबो इलिगेल गैया होननानै जे मिडियाफोरनि सिगाङावहाय खोथाखौ बुंबाय थायो जे BTC गभर्नमेन्टआ अब्ला जों बेवहाय सन्देह फैयो जे सिंजों माबा मोनसे इलिगेल सोलिखुमानानै दङ। दा बेखायनो जोंनि टेट क्वालिफाइड एसोसिएशननिफ्राय बेयो मोनसे गोख्रों दाबि जे बे इलिगेल भाबै जे एपइन्टमेन्ट होनाय दङ बे एपइन्टमेन्ट होनायखौ बन्द खालामनांगौ आरो जानाखि फैबाय थानाय SIU नि एप्रुभालनि थाखाय प्रपोजाल हरनाय 1216 टा पोस्ट दङ आरो मोनसे 667 टा पोस्टनि थाखाय SIU एप्रुभालनि थाखाय हरनाय दङ बे SIU एप्रुभालनि जानाखि एडभार्टाइजमेंट जागोन एप्रुभाल मोनखांनायनि उनावहाय बेवहाय जुदि माबाफोर जुदि जोङो इलिगेल मोनोबा NCT गाइडलाइन्सखौ फलो खालामाबालानो सोरबा कैंडिडेटफोरनो जुदि हुकुमानो सेस्था खालामदोंब्ला जों बेनि थाखाय गेदेर मोनसे मास गेदारिं प्रग्राम लागोन आरो हाई कोर्टनि हेफाजाब लानो गोनां जागोन। बेखायनो जोङो BTC गभर्नमेन्टनिसिम गुरै खावलायहरनाय नोंथांमोनहा जानाखि BTR आवहाय 19,000 निख्रुइ बांसिन टेट क्वालिफाइड कैंडिडेट दङ बिथांमोननो थाबैनो रिक्रुटमेन्ट होनांगौ बे जोंनि मोनसे दाबि आरो जानाखि 6 शिड्यूल टेट खुंबाय स्पेशल टेट खुंबाय आरो बे 6 शिड्यूल स्पेशल टेट खुंनायनि गुबै थांखियानो जादोंमोन 2023 आवहाय मोनसे एडभार्टाइजमेंट ओंखारनांगौ बे खोथा दंमोन नाथाय 2023 आव एडभार्टाइजमेंट ओंखारा दा नै डिसेम्बर मान्थनि जोबनाय मान्थ फैबाय बे जोबनाय मान्थनि गेजेराव जुदि एडभार्टाइजमेंटखौ होनो हायाब्ला अब्ला 6 शिड्यूल स्पेशल टेट खुंनायनि ओंथिया अबहाय थाखो बे मोनसे गेदेर सोंलु बेखौ BTC गभर्नमेन्ट मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिनि रिप्लाइखौ होनांगौ जे 6 शिड्यूल टेटखौ मानि थाखाय खुङामोन जुदि टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरनो जुदि एपइन्टमेन्टखौनो होनो हायाब्ला बिथांमोनाथ' खुंनायनि गोनांथियानो गैयामोन बे मोनसे सोंलु दे खुंबायानो खिन्थु खुंनायनि खामानिखौथ' मावनांगौमोन बिथाङा एपइन्टमेन्ट होनायनि जानाखि एडभार्टाइजमेन्ट मेरिट बेसिसै एडभार्टाइजमेंट होनानै मेरिट बेसिसै सिलेक्शन जागौमोन बेवहाय 19,000 कैंडिडेटफोर टेट पास जानाय दङ गासिबनोबो साख्रि होनांगौ बे जोंनि दाबि नङा एटलिस्ट एडभार्टाइजमेंट होनांगौ मेरिट वाइसै सिलेक्शन जानांगौ आरो एपइन्टमेन्ट होनांगौ जिहेतु जोंनि BTC आवहाय गोबां सिंगल टीचारनि प्रब्लेम जानानै दङ जिरो टीचारनि प्रब्लेम जानानै दङ आरो जायनि थाखाय जोंनि BTR नि हालामावहाय क्वालिटी एडुकेशन होनांगौ बे क्वालिटी एडुकेशन होनांनायनिफ्राय दिनैहाय बन्चित जानानै दङ जोंनि BTR हालामनि फरायसाफोरा बेखायनो आङो BTC गभर्नमेन्ट आरो लोगोसे BJP गभर्नमेन्टखौबो आङो खावलायो जे BTC आवहाय दिनैहाय UPPL BJP आरो AGP एलायन्स गभर्नमेन्ट दङ सेन्ट्रेलाव BJP स्टेटआव BJP आरो BTC आवहाय एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ अब्ला UPPL गभर्नमेन्टआ जेसेबां दायित्व दङ BJP आबो एसेबांनो दायित्व दङ ओंखायनो आङो BJP गभर्नमेन्ट आरो UPPL गभर्नमेन्ट मोननैखौबो खावलायो जे बिथांमोना जिहेतु कोआलिशन गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ BTC आवहाय थाबैनो
टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरनो अपॉइंटमेंट होनायनि प्रसेसखौ खालामनांगौ आरो एडभार्टाइजमेंट होनांगौ बे डिसेम्बर मान्थनि गेजेरावनो बेखौनो बुंनानै आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बे एसआईयू नि खोथायाथ' दिनै गोदान नङा एसआईयू नि खोथाया प्रमद बर'आ जेब्ला गभर्नमेन्टआव फैदों गभर्नमेन्टआव फैनानै एडुकेशन डिपार्टमेन्टखौ जेब्ला गाव आखायाव लादों बे समनिफ्रायनो बे एसआईयू नि खोथाखौनो बुंगासिनो दङ एसआईयू एप्रुभाल मोनाखै होननानै नाथाय एसआईयू एप्रुभाला मानि थाखाय मोनाखै बिथांमोना फाइनान्स डिपार्टमेन्टआव थांनानै खामानिखौ मावहैयाखै नामा एसआईयू हरनाय मोननै कपि दं आंनि आखायाव बेवहाय दा मोनसे जाहैबाय 1216 आरो मोनसे जाहैबाय 667 दा बे एसआईयू एप्रुभालखौ दिनैसिम मानो खालामनानै लाबोनो हायाखै एसआईयू आव गोबां बोसोर सिगांनो हरनाय 2021 आवनो हरनाय बियो दिनै 23 इयार्स जोबलाय लांसै जे बिथांमोना जुदि फाइनान्स डिपार्टमेन्टआव जुदि थांनानै लाबोनो हायाखैब्ला बे आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जिहेतु बीजेपी जों एलायन्स गभर्नमेन्ट दङ बे बीजेपी गभर्नमेन्टनि जानाखि स्टेट गभर्नमेन्ट बे स्टेट गभर्नमेन्ट बीजेपी जों बिथांमोना सिंजों रिलेशना मोजां नंला नामा बिथांमोना जुदि रिलेशना मोजां मोनब्ला स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जानाखि फाइनान्सियेल एप्रुभाल बिहरनाय बेखौ लोगो लोगो बिथांमोना लानानै फैनो हानांगौमोन मानो हायाखै दिनैहाय बोसोरनै बोसोरथाम जालायलांसै बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेखायनो आङो खावलायो बिथांमोना जे एडुकेशन डिपार्टमेन्टखौ जुदि सामलायनो हायाखैब्ला बा फाइनान्सियेल एप्रुभालखौ जुदि लाबोनो हायाखैब्ला बे कपिखौ जोंनो हेन्डओभार खालामदो टेट क्वालिफाइड कैंडिडेटफोरनो जों अफिसियेलि थाबायनानै जानाखि एडुकेशन डिपार्टमेन्टनि खामानि दंमोन फाइनान्सियेल एप्रुभाल लाबोनो जानाखि हरनायमोन बेखौ जोङो बीटीसी नि एडुकेशननि डिपार्टमेन्टनि जानानै जोङो बे खामानिखौ मावनानै लाबोनोसै बेखौनो आङो खावलायनाय थाबाय इयारनि बायजोआव आसाम सरकारा खनले एडभार्टाइजमेन्ट होगासिनो दङ दा जोंना साननो गोनाङा बेसो बिटिआरनि बायजोआव खनले एडभार्टाइज होसेयावबो दा जोङो बिटिआरनि सिङाव दिनैसिम खनसेबो प्राइमारि स्कुलनि थाखाय एडभार्टाइजमेन्टखौ जों होनायखौ नुनो मोनाखै बरंसो जोङो थांनाय 6 दाननि सिगां जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे 6 शिड्यूलनि मोनसे स्पेशल टेट खुंदों नाथाय स्पेशल टेट खुंसेयावबो जोंनियाव दिनैसिमबो मानो एडभार्टाइजमेन्ट होनो हायाखै बेयो साननो गोनां बाथ्रा दा जोङो नुनो मोनदों सिगाङाव मोनसे 427 पस्टनि थाखाय मोनसे एसआईयू फाथायनाय दंमोन दा बे 427 पस्टआ फैनायनि उनाव बिसोरो एडभार्टाइजमेन्ट होखांनायनि उनाव स्पेशल टेटखौ खुंनायनि उनाव बिसोरो 427 पस्टआव बिसोरो इलिगेल भाबै जोंनो प्रेस केन्डिडेटफोरनो खबर होआलाबानो माने बिसोरो एपइन्टमेन्ट होबाय आरो दा खोथाया नैबेसो जुदि एसआईयू जानानै फैयो प्रेस केन्डिडेटफोरनि थाखायल' टेट केन्डिडेटफोरनि थाखायल' दा थांनाय 6 शिड्यूल टेटखौ खुंबाय बिसोरो टेटखौ खुंखांनायनि उनाव बिसोरो एसआईयूनि थाखाय प्रप'जाल फाथायहरबाय दा प्रप'जाल फाथायखांनायनि उनाव दिनैसिमबो एसआईयूआ फैयाखै दा सिगांनि 427 पस्टआव बिसोरो इलिगेल भाबै सोबाय दा बेयाव जोङो नुनो मोनदों माने एसआईयूखौ आसाम गभर्नमेन्टनो फाइनान्सियेल डिपार्टमेन्टआव बिसोरो एसआईयू मोनबोनायनि थाखायल' जोङो बिटिसिआव माने टेटखौ खुंबाय थादों नामा माने जोंखौ टेट खुंनानै माने एसआईयू लाबोनानै जोंखौ माने बन्सित खालामनानै दस्रा गुबुन मानसिफोरनोसो बा गुबुन केन्डिडेटफोरनोसो बिसोरो एपइन्टमेन्टखौ होगासिनो दा जोंखौ टेट खुंनानै जोंखौ केन्डिडेटखौ माने जोंखौ थगायबाय थागोन नामा बा जोंखौ बाहायबाय थादों नामा जों बे सोंथिया जोंनाव जाखांफैदों दा बेनिखायनो जोङो बेखौनो खावलायनो सानो जुदि नैबे जोंनि दा फाइनान्सियेल डिपार्टमेन्टआव एसआईयूनि थाखाय फाथायहरनाय 216 आरो 667 बे मोननै एसआईयू फाथायहरनायाव जुदि प्रेस केन्डिडेटफोरनि थाखायल' जोंनो गाहाम भाबै थार भाबै जोंनो जुदि सायख'नानै जोंनो प्रेस केन्डिडेटफोरनि थाखायल' जोंनो बे एडभार्टाइजमेन्टखौ होआब्ला जुदि बेयावबो सोरखौबा सोफानो सानबावोब्ला जोङो खिन्थु बेयाव डाइरेक्ट सिदायैनो बुंगोन दिनै 427 पस्टआव जे इलिगेल भाबै जो एपइन्टमेन्ट होदों बिनि सायाव जोङो गोख्रों राहा लागोन गोनांथि जायोबा जोङो हाइ कोर्ट सुप्रिम कोर्टआव गोनांथि जायोब्लाबो जों बेखौ राहा लानाय जागोन आरो दा बिनि थाखायनो जोङो बे फैबाय थानाय पस्टफोराव जाहाथे प्रेस केन्डिडेट टेट पास जानाय केन्डिडेट्सफोरनि थाखायल' एडभार्टाइजमेन्टआ ओंखारो बेखौ जोङो दाबि दैखांनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोङो नैबे मोनसे खोथाखौ जोङो फोरमायबावनो सानदों जोङो नैबे डिसेम्बर दाननि गेजेराव मोनसे मास गेदारिं प्रग्राम लागोन आरो बे मास गेदारिं प्रग्रामाव जोङो बिटिआरआव थानाय गासैबो स्टुडेन्ट इउनियनफोरखौ जोङो इनभाइट खालामगोन आरो आङो आसा खालामो गासै स्टुडेन्ट इउनियन एबसु एबिएमसु बनसु बेंगलि फेडारेसन गासै गोबां रोखोमनि स्टुडेन्ट अर्गानाइजेसनफोर दङ दा बिथांमोनखौ जोङो
इनभाइट खालामगोन आरो इनभाइट खालामनायाव आङो फैगोन होननानै आसा खालाम